एनालाइसिसआव इउपिपिएल जाबा सोर जागोन बेयावथ' मानाव गेदेर प्रमद बर' दं बिपिएफ जाबा सोर जागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि दं बिजेपि जाबा सोर जागोनलै ओइ साला बे बिस्वजितआनो जानो हागौलै माने आंखौबो ओरैनो नाम लालाबायनानै रायलायबाय थानायाव बे बाथ्राफ्रा फैदों खौरां बिलाइनि बाथ्रा मानसिनि एनालाइसिस इलेक्सनाव आंहा बेक्तिगत जेबो गैया आरो दाथ' आंखौ चिफ मिनिस्टार जानो हागौ होननानै होगासिनो दं पेपाराव जे माने दानि गिबि मन्थ्रिया जुदि माने गोजौआव सेन्ट्रेलाव थाङोब्ला आसामनि गिबि मन्थ्रिया सोर सोर जानो हागौ दा बेवहाय साब्रै साबा मानसिनि गेजेराव बिस्वजित दैमारियाबो आसामनि गिबि मन्थ्रि जानांगौ आरो बेबायदि सोंबाय थानोसैलाय आंखौ दा नामा ओंखारलायबाय दा बेफोर जेबो नङा मानसिफ्रा सावरायो जे मा जानो हागौ मा जानो हाया गावबा गाव जेखौ साननो हायो बेखौ लानानै खालामो आंनि फारसेनिफ्राय बेक्तिगत आंहा जेबो गैया आरो आं लुबैयो जायखि पार्टियानो सरकार जाया बियो सुबुंनि मोजांनि थाखाय हादोरनि मोजांनि थाखाय खामानि मावलांबाय थाबानो जाबाय बे हिसाबै बेखौ दाफामफिननो आसाम सरकारा दा लादों बियो नाथाय बड'लेण्डनि खोथा बड'लेण्डआव पन्सायत गैया आरो पन्सायत दाफामनायनि जोंहा जेबो दा माबा गैथ'वा बड'लेण्ड सरकारा गावहानो गोहो दं जोंनि पिएनआरडि डिपार्टमेन्टआव बियो मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट भारत संबिजितनि 7थि शेड्युलनि गेजेरजों बे गोहोखौ बड'लेण्डआ मोनदों बड'लेण्डआ गावनि सुबिदा बायदियै ब्लकखौ दाफामनो हागोन गावनि सुबिदा बायदियै भिसिडिसिखौ दानो हागोन आरो बड'लेण्डआ एमएलएफोरखौ गुरुत्व होगोन ना एमसिएलए समष्टिखौ गुरुत्व होगोन बेखौ बड'लेण्डआ गावनो थांखि लानो हागोन ओंखायनो बड'लेण्डआ जोंना बिसोरजोंनो जाफायो होननानै मावोबा मावनो हायो आरो जुदि सानो नङा जोंहा बड'लेण्डआव जिहेतु एमसिएलए दं ओंखायनो एमसिएलए समष्टिफोरखौ नायनानैसो सुबिदा जाथावथाव रायजो राजानि जोङो ब्लकखौ दानांगौ होननानै जुदि थांखि लायो अब्ला बे मथे दानो हायो जुदि दाया होमब्लाबो जेबो बुंनांगौ गैया बे जाहैबाय बड'लेण्ड सरकारनि गावनि नोजोर जे जोंनो दिनैनि दिनाव ब्लकखौ दाफामफिननांगौ ना दाफामफिननाङा दा जोङो भिसिडिसिखौ दाफामफिननांगौ ना दाफामफिननाङा आसाम सरकारा जि लादों बेखौनो जोङो मानिनानै सोलिनो ना बड'लेण्ड सरकारा हारसिङै बड'लेण्डनि सुबिदा जाथावथावै माने थांखि लानानै माबायदि रोखोमनि ब्लकफोरखौ जोङो बबे जायगायाव गायसनोबा बयनि थाखाय सुबिदा जागोन बेखौ नायो बे बड'लेण्डनि उदांस्रि दं बड'लेण्ड सरकारा बेवहाय आसाम सरकारा जेबो हस्तक्षेप खालामा आरो बे बिराद जारला आङो स्पिकार बर'फ्राथ' बेफोरखौ बुजिया दा स्पिकारा मोनसे संबिधानिक मासि माने संबिजिदारि मासि बे संबिजिदारि मासियाव जनाय लोगो लोगो बियो माने निउट्रेल जायो जेरै राष्ट्रपतिया संबिजिदारि मासि बेबायदिनो नोङो माने मा होनो गभर्नरा संबिजिदारि मासि नोङो जास्टिसफ्रा संबिजिदारि मासि बिजिरगिरिफ्रा आरो स्पिकाराबो संबिजिदारि मासि जोङो खुनु राजखान्थि हान्जानि मिथिङाव थानो हाया राजखान्थि सावरायनायाव जोङो थानो हाया दा बड'लेण्डआव बिटिसिनि इलेक्सना जिहेतु फैथारगौ नालाय बयनावबो खालि इलेक्सनल' फैबाय थाबाय आरो बेखौ लानानैनो जिहेतु बायदिसिना राजखान्थि हान्जाया गावबा गाव दा रिहार्सल होगासिनो दङ बे बेलायाव बिजेपियाबो दाख्लै मानाव गेदेर चिफ मिनिस्टारा फोसावबाय जे जों बिजेपियाबो हारसिङै बेवहाय इलेक्सन गेलेगोन ओंखायनो बयबो साखा फारा जानांगौ बेखौ जानाय लोगो लोगो बायदिसिना बयबो एनालाइसिस खालामबाय आरो बे एनालाइसिसआव इउपिपिएल जाबा सोर जागोन बेयावथ' मानाव गेदेर प्रमद बर' दं बिपिएफ जाबा सोर जागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि दं बिजेपि जाबा सोर जागोनलै ओइ साला बे बिस्वजितआनो जानो हागौलै माने आंखौबो ओरैनो नाम लालाबायनानै रायलायबाय थानायाव बे बाथ्राफ्रा फैदों खौरां बिलाइनि बाथ्रा मानसिनि एनालाइसिस इलेक्सनाव आंहा बेक्तिगत जेबो गैया आरो दाथ' आंखौ चिफ मिनिस्टार जानो हागौ होननानै होगासिनो दं पेपाराव जे माने दानि गिबि मन्थ्रिया जुदि माने गोजौआव सेन्ट्रेलाव थाङोब्ला आसामनि गिबि मन्थ्रिया सोर सोर जानो हागौ दा बेवहाय साब्रै साबा मानसिनि गेजेराव बिस्वजित दैमारियाबो आसामनि गिबि मन्थ्रि जानांगौ आरो बेबायदि सोंबाय थानोसैलाय आंखौ दा नामा ओंखारलायबाय दा बेफोर जेबो नङा मानसिफ्रा सावरायो जे मा जानो हागौ मा जानो हाया गावबा गाव जेखौ साननो हायो बेखौ लानानै खालामो आंनि फारसेनिफ्राय बेक्तिगत आंहा जेबो गैया आरो आं लुबैयो जायखि पार्टियानो सरकार जाया बियो सुबुंनि मोजांनि थाखाय हादोरनि मोजांनि थाखाय खामानि मावलांबाय थाबानो जाबाय